भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेब बरायना लाबावबाय। जोंहा बिटिसि एबा बिटिआरनि जेसेबांखिनि आसामनि बिटिसि एबा बिटिआरनि बायरायाव बर'फोर दं गासिबो मिथिखायो जानांगौ। जोंहा बिटिसि एबा बिटिआरआवथ' एमसिएलए ना मा जायोना, नाथाय जोंहा बिटिसि एबा बिटिआरनि बायरायाव जेसेबांखिनि डिस्ट्रिक्टफोर दं बेफोराव जोंहा पन्चायत इलेक्शन जायो। बे पन्चायत इलेक्शननिनो दिनै समा मोनफैबाय, जाहाथे आंबो बे पन्चायत इलेक्शननिनो वार्डनि भट होनो थांनो नागिरदों। जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय। आं दा मोनफैबाय भट केन्द्रनि लामायाव। बिदिबा नायलांनोसै ना रायजो राजाफोर, मानसिफ्रा बेसेबां गेदारिं जाखो। फुङावनो सिखारनानै भट होनो थांनो सानदोंमोन, नाथाय हराव उन्दुनाया गोबाव जायोना, 12टा गाहाम जायो। बिनि थाखायनो फुङाव सिखारनो रोंदिया। बेनि थाखायनो आं मा खालामखो, मा सिखारनो रोंदिया साननानै ओमफ्राय नांगौबा ओरैबाबो गोबाव जाखाबायलै, दा गोबावजोंनो थांनोसै साननानै आङो न'आवनो भिडिअ खालामलाबायबाय थाबाय आरोना। गोबां गेदारिं जाबायानोना रायजोफोर, नायलाय मानसिफ्रा। मानो होनोबा पन्चायत इलेक्शनाव ओरैबायदि माने लाफरा माने भट होनो थाखाय। मानो होनोबा बिदा फंबायनि गेजेरावनो सोरबाया बिजेपि, सोरबाया एजिपि, सोरबाया कंग्रेस, गोबां माबा माबि। जोंनावथ' गणशक्ति माबा माबिफोरबो दं नालाय, बैसांफोरनि दल। बिसोरो माने ओरैबायदि खालामो, माने गावसोरनि जातिनि हारिनि दल नालाय गणशक्तिया। बेनि थाखायनो बिथांमोना माने ओरैनो नारथाबलाबायबाय थायो, माने जाहाथे बिसोरो नांगौबा भटखौ होनो मोनाथों बिदि साननानै बेबायदि नारथाबबाय थायो आरोना। नै ओरैजायबो हौवाफोरनि लाइना, हौवाफ्राबो गोबां बुरजा लाइन जानानै दं। ओरैजाय नै गासिबो मानसियानो गोजा। आरो नै बे फारसेखैबो दंबायोसो, नै ओरैजायबो दं मानसिफोरा। नै भटनि माबाया इयावनो आरोना, मेसिनफ्रा सिङावनो दं आरोना, भट होग्रा माबाया, बाक्सायाबो नैयावनो दं। आङो खिन्थु सिङाव हाबनानै भिडिअ बानायदिया दै। मानो होनोब्ला भिडिअ बानायनायनि एलाव दंना गैयाना, ओरैनो रायजागोन साननानै आङो सिङाव भिडिअ बानायदिया आरोना, बायहेरानिफ्रायनो बानायबाय। दा आङो भट होखांनानै बायहेरायाव ओंखारबोफिनबाय। नै बेयाव अफिस आरोना, बेयाव माने गासिबो मानसिफ्रा मिन्थिया नालाय ना, गोबाङानो मिन्थिया बा सिरियाल नाम्बारफोरखौ नागिरना लानो रोङा नालाय, बिनि थाखायनो बेयाव अफिसफोर थायो आरोना। सोबनिबो मोनसे मोनसे अफिस थायो, एजिपि, बिजेपि, कंग्रेस, गासिबनिबो थायो। माने जोंनावथ' आरो गणशक्ति माबा माबिफोरबो दं, निर्दलीय गोबां माबा दं नालाय। नैबे पिक्सारा जोंहा बाजै गेदेरनि फंबाय राजिब औवारि, बिथाङा धामपारसिननिफ्राय आरोना, सेम्बुला धामपार। बिथाङा जोंनि मयनापारा वार्ड 4 नम्बर मयनापारा वार्डनि माने आन्डाराव, जोंनि जयपुर गामिनिफ्राय बिथाङा मेम्बार गेलेदों आरोना, गारि डिसिनाव। नैबेखौबो आङो माने ओंखारबोनाय समाव लामायाव एसे अफिसफोरनि माबाफोरखौनो देखायनो साननानै भिडिअ खालामबाय आरोना। दहाय गोबां मानसि दंमोन बेफोराव। मानो होनोबा आङो बेयावबो गोबां लाइन जाना थाबायना भट होनो थाखाय। बेयावनो माने मानसिफ्रा सोरबा सोरबाया होखांनानै थांजोब्बाय आरोना, दा बेखायनो गेसें जाबाय। नैबेबो बै जाहासिननियाबो जों गामिनिनो, बिथाङा गगामुख पन्चायतआव काउन्सिलर गेलेदों आरोना, जों गामिनि जयपुरनिनो आरोना, रन्जु रामसियारि होननाय, बिथाङाबो काउन्सिलर गेलेदों। दानिया आं भट होखांनानै न'आव मोनफैफिनबाय। नै आंना भट होनायनि सिना आसियाव बेबायदि फुनदों आरोना। मानो होनोबा बेबायदि जेबो सिन थायाबा भट होनायनि जेबो सिन थानाय नङाना, आरो माने गुबुननि नामावबो होनो हागौ, बिनि थाखायनो बेबायदि फुनो आरोना। लोगोसेनो आरो नै आसि बिमानि टिप सहि होनाय माबायाबो, टिप सहि होनायनि सिनाबो आरोना। पन्चायतनि भटखौ होनानै फैखांबाय रायजो राजाफोर। दा आं न'आव मोनफैफिनबाय, न'निफ्राय दखानाव थांनोसै। बेनि थाखायनो भिडिअखौ बारा गोलाव खालामा होननानै बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।